नै ना मागुर गोदाग्राया जोंना नुखाय नै सोरनोबा नांगौबा बुंहरलायदो नै एकदमबारे बिराद बरियायै थारलै मागुरखौ गोदानो हायेर नांगौबा कमेन्टआवल' खोन्थाहर लगालग बिथांनि नाम्बारखौ होना होगोन आङो डिसक्रिपसनाव थांदो आरो डाइरेक्ट चेक खालामना लाखा कमेन्ट हरबासो हरगोन दे नाम्बारखौ खिन्थु सारि केजिनो नुखाय बिराद बरिया हायो गोदानो फाग्ला गोदाखायो मारै मारै गोदानांगौसो आइडिया दंखाजोबो मालाय जोंनि आसामावबो सेलायलायनाय जागौमोन नोंलै ना बायनो सेलायलायनाय जागौमोन नोंलै जोंनि आसामावबो ना खालामना होखादों दे खोबनाङाल' बेखौ खाथियावल' खाथियाव लालायनो देखायब्रा मानसिखौबोसो एसे देखायनांगौ बिगुर खुग्राखौ नाखौ देखायो मा ना दे बे होनलायलांनांगौब्रा मेजेमा नोगोद दंखायोना जिबौ बिगुर फुनाय बायदिसो नुलांबाय जाबाय बे ससेखौ गारखागोनसो एसे फैबावगोन आरो मानसिया बुंजोबलायसिगोन जोंनि आसामावबो ना थाइलेन्ड मागुर मोनदोंनो बै सा होनलायनाय जानोसैमोन थैबावाखैसोलै जों एबाराव नांबाबो हगारहरफिननांगोनलै इलाय सेलायग्रा दंखायोना जोंना डाइरेक्ट लेंहरखागोन खेबखांना होनांगौ नामा लगा ऑपरेशन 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 मेजेमा गोलावखानि बामि बायदिसो नुलायलाङो माथो नायबा बरिया बायनो थिलांबाव
दा ओंखारदोंना ओरैनो साइज नुखायो अखासो थाफैलायबाय नै रावबो सिनायलालै बेखौ थाइलेण्ड मागुर होननानै नै सोरबा सिनायबावगोन जानो बेदरसो जाबाय नुखाय मा बेदर होनांसिगोन बेखौ मोसौ बेदर बायदिसो नुबाय गोजानो रावबो सिनायला बेखौ थाइलेण्ड मागुर होननानै सिनायबावगोन जानो ओंखाय बरिया गोदाग्रायावलाय एसबार जोंना मथा मथि फाग्ला गोदानो हाखायो मोदोम गोजाया सेरसेनि बारगोन नामालै मैसो बेदर बायदि नुलायलायबाय नै जानोसै बरिया